हिरिनमय खाख्लारिया सुथार जाबाय माने आसाम पुलिसा बेफोरखौ डिटेल्स मोनथिगौ स्टेट गभर्नमेन्टआ बेफोरखौ डिटेल्स मोनथिगौ इनकाउन्टार खालामनायखौ जों नुनो मोनाखै बा दिनैहाय धरना होनानै आगोर मोनाखै जों बर'आ दिनै फरायसा आफादा धरना होनानै आगोर मोनाखै आं मोननै भिजुएल होदों मोनसे इनकाउन्टारनि मोनसे धरना होनायनि बिनि डिफारेन्सखौ नायदो आं माखासे बाथ्रा बुंनायनि सिगां मोननै भिजुएल दं मोनसे गावथारनाय आरो मोनसे धरना होनाय नैबे धरना होनाया बर'नि आरो मोनसेया जाहैबाय सासे नेपालिया रेप जानायनि ना बे मोननै भिजुएलखौ इसे नायनानै लाग्रोदो बिनि उनावहायसो आङो माखासे खोथाखौ ससेब्लाबो बा इसेब्लाबो बुंलांनो नाजागोन जों बर'निखौबा माबायदि खालामो नङा होमबा नायग्रोना लानिसे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि दुथां हाफिजुल आलीनि सायाव पुलिसनि इनकाउन्टार पन्जारेले आरो আজি আমি এই যোৱা আজি দুধনৈত 3 তাৰিখ মানে এটা দৰ্শনকাৰ ঘটনা হৈছিল আৰু 5 তাৰিখত এজন হিৰণ্ময় খাকলাৰিক তাত মানে ৰেপিষ্টৰ দ্বাৰাই ৰেপিষ্টৰ গাঁৱৰ ঘৰত তেওঁসকলক মাৰা হৈছিল আৰু হিৰণ্ময় খাকলাৰি 16 তাৰিখ মেত ঢুকাইছে তো ইয়াৰ কাৰণে আমি नोंथांमोना बा नैबे एनकाउन्टार ना नै बिनि सायाव एसेब्लाबो मोनथिबाय सोर इनकाउन्टार जादों बबे ट्राइबनि बबे जनगोष्ठीनि नङा होमबा हाफिजुल इस्लाम जिहेतु दाखालि मोनसे जायगायावहाय सासे गथ'खौ टिउसननिफ्राय फैबाय थानायाव दिखोना लाना थांनानै जयैनो गें रेप बायदि जादों ना बै रेप खालामनाय जाय हाफिजुल इस्लाम ना बै मुस्लिम ट्राइबनि बेखौ मा खालामखो दिनै बा जों दिनै निउज पर्टेलाव जों नुनो मोनदों इनकाउन्टार खालामबाय नङा होमबा थिग दं रेप खालामग्राखौ बेबायदिनो इनकाउन्टार खालामनांगौ बा थाबनो मोनसे न्याय बिसारखौ खालामनानै होनांगौ आं मानिदों बेखौ आं बेवहाय आसाम पुलिस धन्यबाद होगोन आरो स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोनखौ धन्यबाद होगोन जिहेतु नोंथांमोना हाफिजुल इस्लाम बा जाय मुस्लिम ट्राइबनि रेप खालामनाय रेप माने एकदम गाज्रि रोखोमैनो जर जबस्ति खालामनाय बा नङा होमबा रेपखौ बे रेपआनोसै बेखौ होखानांगौ डाइरेक्ट सुट आं थेंक इउ होगोन दा जिहेतु पुलिस प्रशासन बिफाया स्टेटमेन्टआव बुंदोंमोन मोखां खाथेनानै इनकाउन्टार खालामनांगौ बेखौ जाय रेप खालामदों इनकाउन्टार सप्ता खनसे नङा उइदिन सर्ट पिरियड साननै सानथामनि गेजेराव आसाम पुलिसा जोंना स्टेट पुलिसा प्रुफ खालामनानै खोन्थाबाय बेफोरखौसो पुलिस होननानै बुङो पुलिसनि गेजेरावबो मोनसे आरो स्टेट गभर्नमेन्टनि जिहेतु नारसिननाय हिमन्त बिश्व शर्मानि जितु नारसिननाय बावहाय पुलिस प्रशासना बे खामानिखौ मावनो गोनां जादों हयतोबा जुदि स्टेट गभर्नमेन्टआ बे स्ट्रिक्ट नङामोनबा बेखौ खामानिखौ मावनायबो नङामोन दाना फैफिनदो हिरिनमय खाख्लारिनि जों खय मास जाखो रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव एसेब्लाबो लिरनानै हर आं बे खेत्रआवबो आं बिगोन बा खोनासंनो नोंथांमोननि जिखिनि कमेन्ट बेफोरखौ आं एसे नायनो लुबैदों हिरिनमय खाख्लारिया सुथार जाबाय नंगौना नङा बिनि नामावहाय जों गोबां धरनाबो जों फरायसा आफादा दिनैहाय धरना होदों फरायसा आफादखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै दै धरना होदों मोजां जादों थिगै আছে आं नै बे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों हिरिनमय खाख्लारिया थैबाय हिरिनमय मोननि एरियायाव सानै आइजो रेप खालामजादों फार्स्ट टाइम रेप खालामजाखांनानै जाय रेप खालामग्रा बांगाल ना मुस्लिम बै सुबुङा दिनै दान मोनथामनि गेजेराव बेलाव गबोफिनदों बेलाव गखांनानै फिन आरोबाव हिरिनमय खाख्लारिखौबो माबा डिसमिस खालामनानै होबाय बुथारबाय सुथारनानै आरो बिजों लोगोसे सासे आइजो रेप खालामबावदों दिनै आसाम पुलिसा बेफोरखौ डिटेल्स मोनथिगौ
स्टेट गभर्नमेन्टआ बेफोर डिटेल्स मिथिगौ होनबाबो दिनैहाय बिनि सायाव इनकाउन्टार खालामनायखौ जों नुनो मोनाखै बा दिनैहाय धरना होनानै आगोर मोनाखै जों बर'आ दिनै फरायसा आफादा धरना होनानै आगोर मोनाखै बेफोरबायदि बिथिङाव होनबा दिनैहाय जों स्टेट गभर्नमेन्ट बे बिजेपि सरकार आरो स्टेटनि जि डिपार्टमेन्टफोर आसाम पुलिस दिनै बिथांमोना जेबो स्ट्रिक्ट एक्शन लानायखौनो जों नुनो मोनाखै बि बिथिङाव जाथि नायनानै खामानि मावगासिनो दं जों बर' जाथिखौ माबे हाखराव खोख्लैनो नागिरो आरो बबे थाखोआव दोनदों नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय आं मोननै भिजुवेल होदों मोनसे इनकाउन्टारनि मोनसे धरना होनायनि बिनि डिफारेन्सखौ नायदो हिरण्मय खाख्लारिनि थाखाय बेसेबा गोबाव फरायसा आफादा दिनै होसिख्रावदों जोंबो सिजाहैदों बे अखा हानाय समाव जोंबो बे रेलियाव आंबो बाहागो लाफाहैदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बियाबो बाहागो लाफादों फरायसा आफादजों मोनै मैया दाखालि आरोबाव मा जोंनि फरायसा आफादा जों फरायसा आफादल' नङा बावहाय राभा फरायसा आफाद गुबुन गुबुन फरायसाफोर ट्राइबेलनि जेसेबां फरायसा आफादफोर दं दिनै बेफोरबायदियाव धरना होनायाव बाहागो लादों नाथाय बावहाय हिरण्मय खाख्लारिनि न'खर बिसोरल' नङा जोंनि बर' जाथिया बिनि खेथ्रआव न्यायखौ मोनदोंना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव एसेब्लाबो लिरनानै हरबानो जाबाय हिरण्मय खाख्लारिनि बिथिङाव जों गोबां साननो गोनां जादों आरो बेखौ सानसे साननानै दिनै सासे बेन्दों आइजोआ रेप खालामजादों मुस्लिमाखौ सातटा खुनसेबो नाङा 7 दिनबो नाङाखै मास मोनसेबो नाङाखै सानथामनि उनावनो मा खालामदों डाइरेक्ट शुट खालामदों गावदों डिक्लार होदों जों बर' रायजो राजाखौ आरो बर' हारिखौ होनबा बेसेबां थाखोआव दोनदों बेसेबां अयनाय खालामदों बर' जाति बर' जाति এইবিলাক একো কাম কৰিব নালাগে बेफोरबायदिसो सिन्था खालामो डिपार्टमेन्टनि बाथ्राखौ गोजौनिफ्रायनो बुंनानै हरो बेफोरखौ होनबा जोङो गावजों गाव नों इउपिपिएल नों बिपिएफ सोंखारिलायबाय थानानै लाब गैया दिनैनि दिनाव पलिटिक्सखौ लानानै जेबो लाब गैया जोंनि जेसेबां दल संगठनफोर दं बर' जाथिनि बर' हारिनि ट्राइबेलनि बिथांमोना ज'यैनो खनसे मोजां होसिख्रावाबा न्याय मोनागौमानि जेब्लासिम जोंनि जाखिनि न्याय मोननांगौ बिसिम मोनागौ माने राजा लामाखौ बन्द खालामनानै दोन सप्ता खनसे सोर बिलाय मानो खालामनो हाया सप्ता खनसे मानो खालाम सोरबा सासेखौ जुदि रेप खालामदोंबा बिनि एगेन्स्टआव जोंनि ट्राइब मानसिफोरनि सायाव रेप खालामदोंबा जों सप्ता खनसेबाबो उखैहाबनानैबो थानो हानांगोन होनब्लासो जों न्यायखौ मोनगोन नङाब्ला जिबनावबो बे धरनाजों जेबो मोननो थाङा आमाग लागे न्याय जै बर' हारिनि बुंबा जाया खुगायाव जै बर' हारिनि बुंनानै मा जानो नैबे जै बर' हारिनि नङाब्ला जेबो लाब गैया तो गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय बे सासे गावथार जानाय आरो जों बर' रायजो राजाया दिनैहाय फरायसा आफादा दिनै धरना होदों आं फरायसा आफादनि धरना होनायनि उल्था नङा दै आं एग्जाम्पोलखौसो होदों जों मा मोनखो दिनैनि दिनाव आं बेखौसो होदों फरायसा आफादनि हेंथा नङा आरो फरायसा आफादा जुदि बिनि एगेन्स्टआव जुदि माबा मोनसे स्टेटमेन्ट होयोब्ला होनो हागोन आं बुंनांगौ जेबो गैया आरो बिसोर जुदि स्टेटमेन्ट होफिनोब्ला आरो बिनि एग्जाम्पलाव होबावगोन आं आरोबाव बेफोरबायदि तो लोगोफोर बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि